खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय धुबुरीयाव मोसौ सालान हरग्राफोरखौ हमो। आसाम पुलिस हान्जाया धुबुरी जिल्लानि बांलादेश सीमा खाथियाव सानै मोसौ सालान हरग्राफोरखौ हमो। बिसोरजों लोगोसे गंसे मोसौजों बुंफबनाय गारिबो हमो। बिसोरखौ हमनायनि उनाव बिसोरनि हेंथायै गरिबपुर आरो गलाकान्द पुलिस थानायाव गसर थिसनो। बबेखानि बे जाथायनि उनाव पुलिसआ मोसौ सालान हरग्राफोरखौ नुब्ला धुबुरीनि एसपीनो खौरां हरनो थाखाय खावलायो। नैथियाव दङ उदालगुरि जिल्लानि गितिमा स्वर्गीयारिया राफेल फाइटार जेट एयारक्राफ्टआव बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। दिल्लीयाव थानाय फ्रान्स हादरनि राफेल दावहा नांग्रा जेट एयारक्राफ्टनि दालाइसा मावख' खुंथायारि आरो टेकनिकेल बिफानाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कसुबिल गामिनि थागिबि थरायना गितिमा स्वर्गीयारिया खामानि मावगासिनो दं। मिथिनाय बादिब्ला मुस्रि सचिन्द्रनाथ स्वर्गीयारि आरो मुस्रिमा जुनु बर'नि अनजालि फिसाजो गितिमा स्वर्गीयारिया थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो दिल्लीयाव खामानि मावबोगासिनो दं। बिथां गितिमा स्वर्गीयारिया गावनि गुदि आरो गोजौ फरायसालिनि सोलोंथाइखौ टंला इंलिश मिडियाम हाइस्कुलाव फरायदोंमोन। थामथियाव दङ मणिपुर सरकारा लकडाउनखौ बारायबावबाय। मणिपुर सरकारा रायजोआव कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै लकडाउनखौ आगस्त दाननि 6 खालारसिम बारायबावबाय। बे खौरांखौ चिफ सेक्रेटारि डक्टर जे सुरेश बाबुआ मिथिहोयो। मणिपुर सरकारा थांनाय बृहस्पतिबार खालि रायजोआव गिबि कर'ना बेरामि थैनायनि उनाव बे आगानखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मणिपुराव कर'नानि पजिटिभ केसेस मोननाया दासिम गासै सा 2500निबो बारबाय। बिनिनो सा 1672 सुबुंफोरा कर'नानिफ्राय बारग'बाय। ब्रैथियाव दङ भुटाननि राजाया आसामनि गिबि मन्त्रि सन'वालखौ साबायखर बावहरदों। भुटाननि राजाया आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ साबायखर बावहरदों। भुटाननि राजा जिग्मे केसारा कर'ना खैफोदनि समाव आसामा भुटानखौ हाजासे मदद खालामनायनि थाखाय गिबि मन्त्रि सन'वालखौ साबायखर बावहरो। बिथां राजा जिग्मेया साबायखर बावनानै बुङोदि आसामा भुटानखौ मदद खालामनानै बिदा फंबायनि सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामबावबाय। बे मदद खालामनायखौ आं अरायसम गोसोआव लाखिगोन आरो सम फैब्ला जोंबो हाजासे मदद खालामगोन। आसा खालामो जोंनि सोमोन्दोआ बेबादिनो अरायसम थाबाय थागोन होनना। बाथियाव दङ आन्ध्र प्रदेशआव सेनिटाइजारखौ लोंनानै गासै सा 9 सुबुंनि जिउ खहा। आन्ध्र प्रदेशनि प्रकाशम जिल्लायाव सेनिटाइजारखौ लोंनानै गासै सा 9 सुबुंनि जिउ गोमायो। प्रकाशम जिल्लानि पुलिस सुपारिनटेन्डेन्टआ फोरमायनाय बादिब्ला बे थैनाय सुबुंफोरा थांनाय माखासे साननिफ्रायनो कर'ना भाइरासनि रैखाथिनि थाखाय बाहायनाय सेनिटाइजारखौ दैजों गलायनानै लोंबोदोंमोन। पुलिसआ नखरनि सोद्रोमाफोरनो सोंनायाव बिसोर थांनाय 10 साननिफ्रायनो सेनिटाइजारखौ बाहायबोगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बे जाथायनि उनाव पुलिसआ बिसोरनि बाहायनाय सेनिटाइजारखौ आनजाद नायनो थाखाय दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।